गोजोन मोनाबिलि गासैनिसिमबो दिनै आं YouTube monetization processनि बांगा बुंनो सानदों। आंनि चेनेला गोदान नालाय स' आंनि चेनेलनि थ्रु आं नोंथांमोनखौ बुजायनो सानगोन। 365 days आं सिलेक्ट खालामबाय, जेराव आंनि वाच आवर टाइम्स जाबाय 4.1k, साबस्क्राइबार जाबाय 1.3k आरो टोटल भिउस जाहैबाय 116.4k in 365 days. 365 days माने लास्ट 12 monthsआव बेखिनि क्राइटेरिया फुलफिल जानांगोन। स' बे क्राइटेरिया जाखांनायनि उनाव नोंथांनियाव मोनसे मेल फैगोन, बे बुंगोन जे your channel Jibo Boro has passed 1000 subscribers and 4000 hours. स' नोंथाङा YouTube पार्टनार प्रग्रामखौ एप्लाइ खालामनो हागोन। स' आङो YouTubeआव थांबाय, दा बै पिक्साराव थुनानै YouTube स्टुडिअ'आव थांनांगोन। YouTube स्टुडिअ'आव थांनानै बिदि मोनसे फैगोन, ओमफ्राय लेफ्ट साइडआव नायनांगोन। लेफ्ट साइडआव नायनानै मनिटाइजेशन्स बेयाव थुनांगोन। स' बेयाव नोंथांमोना नुदों मोनब्रै क्राइटेरिया। फार्स्टआ जाबाय साबस्क्राइबार्स, वाच आवार्स जाबाय 4000 मोन, बेबो जाबाय। सेकेन्ड स्टेप भेरिफिकेशन, ओमफ्राय जिर' एक्टिभ कमिउनिटि स्ट्राइक, जेबो कमिउनिटि स्ट्राइक गैया। थ' एप्लाइ नाव थुनानै ओमफ्राय फार्स्टआव नांगोन स्टेप 1। स्टेप 1 नुदों नोंथांमोना नट स्टार्टेड। स' बेखौ जोङो दा स्टार्ट खालामनांगोन। स्टार्ट खालामनायाव बिदि बहुद माबा फैगोन, टार्म्स एन्ड कन्डिशन्स, नोंथाङा मोजाङै फरायना लाबानो जाबाय। जेराव गोबां खोथाफोरखौ बुंनाय दङ, जेरै $1000 जाबासो नोंथाङा मोनगोन। एभ्रि 60 daysनि उनाव नोंथाङा फैसाखौ मोननो हागोन। आरो बेयाव टार्मिनेसन प्रसेसफोर दङ, बेखौ मोजां नायना लादो। आरो गभार्निं ल' बेफोरखौबो दंजोबो। ओमफ्राय मिसलेनियास ल' बायदि बायला ल' बेफोरखौबो टार्म्स एन्ड कन्डिशनखौ फरायखानानै एक्सेप्ट खालामदो। एक्सेप्ट खालामखांनायनि उनाव स्टेप 1आ दान जासिगोन। थ' स्टेप 2खौ जोङो दा स्टार्ट खालामसिगोन। स्टेप 2आ जाहैबाय साइन आप फर गुगल एक्सेन्स, माने गुगल एक्सेन्स एकाउन्ट बनायनाय, जेराव इउटुबनि फैसाया नोंनाव फैगोन। स' फार्स्टआव बेखौ नोङो नो आइ डु नट हेभ एक्सिस्टिं एकाउन्ट, आंहा एक्सेन्स एकाउन्ट गैया, स' आइ न'खौ थुदों। दोंखायोबा येसखौ थु, इमेल आइडियाव थांदों। साइन इन जाखांनायनि उनाव गेट मोर आउट अफ एक्सेन्स येस खालामला, नोंथाङा गोबां मिथिगोन। थ' इन्डिया थुदो, कान्ट्रिया जाहैबाय इन्डिया। बेनिफ्राय बेयाव टार्म्स अफ सार्भिस दङ, बेखौ नोंथाङा मोजां फरायनो हागोन। फरायनानै येस थुदो। फार्स्टआव नायबावदो एभ्रिथिं इज कारेक्ट। थुखांनानै बै सिंनि क्रिएट एकाउन्ट बेयाव थुदो। क्रिएट एकाउन्ट थुनाय लोगो लोगो कास्टमार इनफरमेशन्स बेबायदि फैगोन। बेयाव फैदो, फार्स्टआव नेम, नोंनि नेमखौ लिरदों। नोंनि नेम सोदो, बेयाव माबाखौ लिरनाङा, चेनेल नामखौ लिरनाङा, नोंनि नेम। आंनि नामा जाबाय शिव बर', आं शिव बर' लिरबाय। ओमफ्राय एड्रेसखौ लिरदो। एड्रेसखौ साप'ज आं लिरबाय बिदि। एड्रेसखौ आङो प्रिमियाम एड्रेसखौ लिरखांनायनि उनाव दानिया फैनांसिगोन सिटि साबा क'क्राझार लिरबाय आङो। पिन क'डखौ लिरबाय। ओमफ्राय स्टेटआथ' जोंनि आसाम जाहैबाय। आसाम जाखांनायनि उनाव आङो आरो पिअ आरो डिस्ट्रिक्टखौ होनोसै। पिअ एन्ड डिस्ट्रिक्ट, साप'ज आंनिया क'क्राझार लिरबाय आं। ओमफ्राय नोंथाङा साबमिट खालामदो। साबमिट खालामनो आगोलाव खनसे नायदो मोजाङै। फार्स्टआव नाय, टपआव नोंनि नामा बे इन्डिभिजुवेल जानांगोन, बिजनेसखौ होनाङा। एकाउन्ट टाइपआ हदाय इन्डिभिजुवेल जानांगोन। अके, ओमफ्राय साबमिट खालामना होदो। ओमफ्राय रिडाइरेक्ट इउटुबावसिम रिडाइरेक्ट जाहैफिनगोन। बेनिफ्राय स्टेप 2आ नट स्टार्टेड खिथिदों, बे लडिं जाखांबानो इन प्रग्रेस जाहैसिगोन। स्टेप 2 जानाय लोगो लोगो स्टेप 3आ गेट रिभिउड, माने स्टेप 2आ दान जानाय लोगो लोगो स्टेप 3आ अट'मेटिक जाहैगोन, जेबो दांनाङा। थ' आंनिया जाहैबाय आफ्टार 2 to 3 आवार्स बेनि गेजेराव जादों दान स्टेप 2आ। स्टेप 3आ इन प्रग्रेस जाहैखागोन। स्टेप 3आ
within a month माने मास मोनसेनि गेजेरावनो रिभिउ जागोन आरो थ' बियो अरिजिनेलिटी भिडिअ'निखौ नायगोन बांसिन भिउ बबे मोनसे भिडिअ मोनदों बिसोरनिया प्राइम फकासआ बेजों बिसोरो रिभिउ खालामगोन